खानांगौ थास' दामनानै मोजां सावखागोन आं लोगोफोर दायो जोंहा बि ग्रुपनि खामनि थाल बुनाय प्रेक्टिकेल दङ दा बिथांमोनाबो माबायदि बुयो बेखौबो नायनोसै जोङो माबायदि हादों हाया बे 15 साननि गेजेराव जोङो फार्स्ट इउनिट टेस्ट लादों नालाय दा अरेलाथ' जोब्बाय दा प्रेक्टिकेल दङ दिनै दा माबायदि दामो नायनोसै जोङो दे नों सिनायथिखौ लाग्रोदो खुलुमबाय आंनि मुङा जरना खाख्लारि जरना ना जागोन दायो नोङो खामनि गिबि बुथाय गाहाय गेलेथाय दे बेखौ नों बुनानै देखायलाय एसे मोजां बुखांबावनांगौ दङ दै नोंना बेयाव दा ओरैनो नेक्स्टआव बुबावना नायलाय नों माबायदि बुयो नायनि आङो बैसागुनि जायखिजाया मोनसे थाल बुलाय मोननै दे बेलेग थालखौ बुदो आरो बेलेग थाल दायो नोङो बुबावदो बागुरुम्बाखौथ' मोनाखैना दायो आर'जनि थालखौ बुलाय नों सिम्पोल आर'जनि थाल जाथ'सिगोन र' दायो मोननै दंबायो नों मोननै बेखौ बुबानो जाबाय बे फार्स्ट खामनि गिबि थाल बुनाय ना फ्रिउ गोम ता गोम दौ गोम दा गोम दौ ना बेखौनो डाबल बुलाय खेबनै दे दे फ्रिउ दे जागोन दे